এমনি তো তাবুক চিনি সারা ত্রিপুরানি যত ব্লক ডিস্ট্রিক্ট এবং প্লেনারিनि পরে जोंनो निर्देश रेजाक बोबाग्राक साग्लायजाक नरक जानि जानि आमचाइयो थांगै सिनि जे मूल जे सिनि जे वानसुगै दं माने जे त्रिपुरा मथा TWYTF ताइ बिनि सागा संगठन दङ बर बुसखां तामो कक सावै आगुरनाय बुसखांगो तामनि बागै तामो सामनो जों थांनाय अबनो जनगण निथानि जों ताइबो पाब्लिक निथानि ताइबो चिनी त्रिपुरा सारनो जतनो साइमाना नांनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड तामो एवं ग्रेटार त्रिपुरालेण्ड नो कासुनाय रक साबो कासुनाय नाय रक साबो ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानखाय तामो चिनी उपकार नाय माने जत हामनाय आबरं तुइ तिनि अरग कामलायनाय आबनो सिमिया अर जे ताबु प्रत्येकटी ब्लके जों नुगो सारा त्रिपुराव बीजेपी नि किसु चामचा दालालगिरि जारा खायनाय रक ओ दालाल रनो जों तरक जों सिनि नाहानानि बागै जों चिनि जत चिनि TWF नो साका बुसखांगो चिनि तैबो चिनि सभा तैबो क्राक नाय खूब क्राक सभा माखानि जों त्रिपुरा सानो थानसा खायनांखाय तैबो क्राक मांनाय जों इन्डियानि हिस्ट्री रग नुगो बुरि रक बुसुक जरा तै सामं खायखाय चिनि बर आफ्रु इन्डिया भाइके स्वाधीनता मानखा चिनि त्रिपुरा जखन स्वाधीन तंफ्रु बयनि हानि बरबाय जखन आक्रमण खायजोफ्रु आफ्रु चिनि राजानि रानि रक बुसुक जरा तै राजानो बरक फानरिखा लगिरिखा आबरनो तैबो सुग्रुपै सालायना बागैनो सोंथिनि अर काजे एकदिननि सेमिनार खायजाका एवं बुसखांनि एडिसिनि चौमारि विलेज कमिटिनि चौमारि फाइ दङ अ चौमारियावबो बुरि रंनि पार्ट एडुकेटेड बुरि रक तैबो सिनाय नुनाय बुरि रक थानसा खायै ब्लक माने त्रिपुरा डेभलपमेंट खायनानि माने साइथां गांखाय करप्शन फ्री करप्शन दुर्नीति मुक्त माने दुर्नीति हासाल कोनो मते फानो चिनि गामि आमचायो रेगानो तुइ फांथं निनि पंचायतनि विभिन्न डेभलपमेंट फान्ड फांथं 15 फाइनेंस कमिशन फांथं निनि एडिसिनि गोबां स्कीम नो फांथं आ जागारगो केबक जेनो साया सामुं खायावै रां फैसा रक्ति सावै चाइमे हेतै आबो बुरि रक टंखाय तैबो क्राक नाय एवं कामिनि जत बर तैबो साइमानो ब कामि तैनां ब कामि कारेन्ट नां बर नगो बिसि तंखुगौ बाहायखाय जों त्रिपुरा सारनो ओइ जे नेसा आङै दंमानि ताव चिनि बर रक जे आबो कासे बिराद समयसाङै दंखा नेसा मुक्त होनो राज्य किन्तु नेसा साप्लाइ दङ पुलिस दंतो तै पुलिस दायित्व ना काका अनेक किछु खायमाखौमोन किन्तु आबो जों नुजागलिया आबरनो तीन और आलोचना सर लाई थांनाय सालाव फार्स्ट प्लेनारि तिनि जों हयतो जों अर कुथुम लाइलिया जों खोनाका बीजेपी नि किछु चामचागिरि रक फाइका फाइनाय बरक खूब सांगो पिस्तल तुयो बरक साव जोंनो किरिया तांदि फनुगिरि होनो हाय माने कुरिया दमग्रि नायता बरक जोंनो किन्तु जों कन्टिन्यू तंनाय नांखांखाय जों संघर्ष थानाय दैया गलो बरक गोरे ओयाव हायके हुमकि दमकि रदि उता रियो जों आबुनि परिणामो जों आबुनि प्रोटेक्शन जोंनाय जों जाय मानसा जों प्रोटेक्शन नाय नायजानाता नियान बिसिंबो रक्त खयिंसि दं आनि अधिकारनि बागै जे आनि अधिकारनो कासुनाय रनो जों हाय यागारि नाय मागना यागारि मिया अर दुर्नीति खायनाय अर रांति साय चालायनाय अरनि काम खायैनो रांति सानाय अरनि लेट्रिननि रांसानाय तिसावै नक बियाइनि बाबे नक रक একটা পরিবার 2-3 জনানো লেট্রিন হই বাকি রাংনো তিসে চানাय আবনো जों কোনো দিন বরখাস্ত খাইগলাক আবনো जों বর্ণ সুযোগ হইগলাক जों बिदिनो साजाक लाइन डिपार्टमेंट যত डिपार्टमेंट हेड नो जों साजाक किन्तु যদি কোনো কারণে যদি মানজাকে जों केबन जागाया अब ओ साबुंताबे एडिसिनि जत ब्लक आमचेन चलि दंना चलो যত জায়গা ইয়াকো তরক চলিनाय তাবुक तो जेहेतु बुबा ग्रामिया इंटरलोकेटर सागलाय रेखाताय ताम सासिनाय बरक बकक सावै त्रिपुरा सानो ताइ थकक सिनाय रांले कय कोटी टंग नं यागो कय कोटी रां बाय त्रिपुरा सान पाइमानाय बागपाट दालालगिरि रायकस बरक सिमिसे एकमात्र लगे तंसु ताइ केबो क्रय बरक काम क्रय बंग लगी ओ आगि एकबार CPM गो आरो साथारबां फायुका बीजेपी त्रिपुरा मता IPF ति थाउका IPF तिनि BJP थाउका BJP नि त्रिपुरा मता फायुका हाय बरक थाउका किन्तु थानायले कयजना तंग 22,000 बुतानि बिसिङो ताक फान 1000 बुतार फान सिबनानै लरियाखौ जों किरिनानै कि चुक्रि फाइदि
boskangi village committee amsuk himmot tongkai village committee boot khai phunukdi village committee boot to senor bai chung phunuk lain haichi chung গণতান্ত্রিক উপায়ে जों खायनाय नायगोना सामनि बुसुक फान बुसुक दं जोंनो बलं बरंनि हुमखि तारि बरसो चीन लगी नागालेण्ड थाङै अस्त्र ट्रेनिं रि फाइजर रो दङ चीन आरो जत सारेन्डार जाग्रक जत सिलाय कंना kreng जत बं लगी दङ मंगलनि लगी बिनुतनि लगी हा जोंखाय किरिनाय आसुक सुजाया हामबाय